साम' खारि आंनि सबाय खारि बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ जायखौ नों आंनि बानला फाथि बायदि टाइटेलनि गेजेरजों दिनै इउटुबावहाय रिलिज होनाय जाबाय। जोंनि BKWSCनि मानगोनां डेपुटि चिफ बिथां रमेश पि नार्जारिया गावनि आखाइजों इउटुबाव बेखौ दिनै आगारनाय जाबाय। जियानो जादोला बिथां बिपुल मोसाहारि बिनि दिहुनगिरिनि मुङा बिथाङा आंखौ खावलायनाय लेखा साननैसो सिगाङावहाय बिथांजों जहाय थांनानै बे मिउजिक भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। दिनै बे आबुं महर मोनबाय। आं आसा खालामदों बे मिउजिक भिडिअखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना अनसायनानै लागोन नायगोन आरो बेखौनो खावलायबावगोन दिहुनगिरि बिथां बिपुल मोसाहारि जाय बिथाङा गोजाम जोंनि सासे महरगिरि लोगोसे सासे प्रडिउसार उननि समाव जाहाथे बिथाङा गोबां बेबायदिनो जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनांगौनि थाखाय गोबां सावथुन मिउजिक भिडिअ दिहुनलांबाय थानो हायो आं बेखौनो आसा खालामबाय। रायजोफोरखौ आं खावलायनो सानदों जे नैबे बैसागुखौ लोब्बा लानानै एक्सुवेलि गाना बैसागुद्राय नङा एसे कमेडि आरो टाइटेलखौ दोनदों आङो नों आंनि बांला पार्टि। बे रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जे माने बैसागु बोथोराबो फैबाय बे हिसाबै बादारि फिल्म प्रडाक्शनाथ' बरनबाय थायो दिरुनबाय थायो आरो बिदिनो रायजोफोरखौ अनसायबाय थादों जाहाथे बे आगोलाव जेरै बड'लेण्ड डायरीखौ अनसायदोंमोन बेबायदि अनसायगोन होननानै आं रायजो राजाखौ खावलायो। आरो लोगोसे दिनै जोंहा सेन्ट्रेल बिसानि मोनसे स्पेसियेल कनभेनसन जादों आरो बडि फर्मेसन जादों बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे प्रग्रामावनो बे हाबाफारिजों लोगोसे आङो दिनै आंनि बे नों आंनि बांला पार्टि मिउजिक भिडिअखौ आं रिलिज खालामनाय जादों। बेवहायथ' एक्टरा जाहैबाय जोंना फैला जे बरगयारि बयबोथ' मिथिखागौ फेमास कमेडियान एक्टर खिन्थु बेखौ एसे स्टेन्डार्ड लेभेलनि कमेडि बानायनानै होदों आरो आं एबाराव। ओमफ्राय सिद्धार्थ बर' फेमास एक्टरखा बेबो आरो बिनि उनाव एक्ट्रिस दङ जोंहा सानसुमै मुसाहारि बिथांमोनखौ लानानै आं बे माबाखौ एलबामखौ बानायनाय जादों। बादारि फिल्म प्रडाक्शन आंनिनो चेनेलखा बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै नायबा नुगोन आरो बयबो अननानै साबसक्राइब खालाम जाहाथे जोंबो एसे आवगायलांबाय थानो हायो। रायजोफोरनिफ्राय मोजां अनसायनाय मोनोब्ला इयुनाव बानायबावगोन नामा? औ निश्चय आं बानायबावगोन माने थांनाय बाराव बड'लेण्ड डायरीआव बिराद अनसायनाय मोनदों ओमफ्राय आङो माने गोसोखौ माने दुंगानाय मोनदों आरोखि थुलुंगानाय मोनदों जोबोदनो बेनिखायनो आरो आरोबाव फिन आंनि बे नों आंनि बांला पार्टि मोनसे कमेडि मेथाइखौ बानायबावनो स्कप मोननाय बायदि जादों आरोखि। सुंद' सावथुनबो दङ सुंद' सावथुना बेजों लोगोसे बे गाना बावनो हाबगोन ओमफ्राय मिउजिक भिडिअखौ जोङो बरनग्रोबाय। बे सुंद' सावथुननि मुङा जाहैबाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान। बियो मथा मथि माने एप्रिलनि लास्ट उइकफ्राव ओंखारगोन आरो दा एडिटिं सोलिगासिनो दं बेखिनि आरो।